दा समाव माने एसटि जानायखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दङ। बे बेलायाव आंबो सासे बर'नि फिसा जानानै आंनिबो बुंनांगौ खायफा बाथ्रा दङ, गैया नङा। दा बर'फोरनि लोगोसे गासै मोन 14 हारियाल' एसटिखौ मोनदों। नाथाय एसटिफोरनि थाखाय जि रिजार्भा 10%। बेबायदि बेलायाव जुदि बबेबा मोनसे एडमिसनाव जेरै मेडिकेल जा इन्जिनियारिं जा एबा आनजादफोराव मासिया जुदि 80 or 60 or 70 एबा 100 ल' जाबाय, बेयाव जुदि आथिखालावथ' जोंनि मोन 14 एसटिनिफ्रायबो साफा सानै मानसिफ्रा बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामिनेशन एबा फरायनायाव ओंखारनानै फैदों। बेबायदियाव ओरैनो जुदि 100 ल' सिट थायो, अब्ला ओरैनो जोंनि साब्रैया जायगा मोननाय नङा, मानोना 10%। नाथाय जोंनि एसटिया जाबाय 14। बेबायदियाव 14आथ' मोननाय नङा, सा जियाल' मोनगोन। ओरैनो जोंनिया जि कोटाया खम जानानै दङ। बेबायदि समावबो जुदि आरो गुबुन बे मोनद' हारिया एसटि बिदों, दा बिसोरनि सुबुं अनजिमायाबो बारा। आरो बिसोर बै मोन 14 एसटिनिख्रुइ बिसोर माने रांखान्थिनो जा, सोलोंथाइनो जा, एबा सुबुं गोहोनो जा, सुबुं बिसानानो जा, बिसोर जेरैबो माने दावगानाय एबा बांसिन। बेबायदि बेलायाव जुदि बिसोरखौ जुदि एसटि होनाय जायो, बै सिगांनि मोन 14 एसटिफ्रा गादब जागोन आरो जेबो खाबु मोननाय नङा। गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननायानो जा एबा साख्रि मोननायानो जा, जेरावबो बिसोर फेलें जानांगोन। बेनि थाखाय गुबुनफोरा बुंनाय बायदि, सिसिटुआफ्रा बुंनाय बायदि बे मोनद' हारिखौ जुदि एसटि होनांगौ, अब्ला बे थाखानाय मोन 14 हारिया जाहाथे खहा जायाजासे माबा होनो हायो नामा, बेखौसो आं लुबैयो, बेबायदिसो सानो। आरो बै एसटिफोरनि जे माने मोन 10ल' सिट रिजार्भ दङ, बेखौ आं जेब्ला कटन कलेजाव एडमिसन लानो थांनायमोन, बे समाव आं मोजाङै माने मिथिनायमोन। जेब्ला जेनेरेलनि अब्ला मुं सुबाय थानाय जानायमोन। नाथाय आंनिख्रुइ खम पार्सेन्ट मोननाय मानसिया जेब्ला माने एडमिसन जाबाय, अब्ला आं सोंहैबाय जे आंखौ मानो लिङाखै, आंनि पार्सेन्टेजआसो बिथांमोननिख्रुइ बांसिन। अब्ला बुंबायदि जायफोरा एडमिसन लाबाय थानायमोन बिसोर बुंबायखि नोंथ' एसटि कोटायावसो मोनगोन। बेबायदि हालोद। डेट मिन्स जे बर'फोरनि एबा एसटिफोरनि जुदि पार्सेन्टआ जुदि गुबुन हारिफोरनिफ्रायबो जुदि बांसिन जायो, थेवबो बिसोर खाबु मोना, बै कोटायावसो मोनो। बेबायदियाव आथिखालाव जायनि थाखाय गासैबो एसटि हारिनिफ्राय मानसिफ्रा ओंखारनानै फैनो लादों, बेबायदियाव गोबांफोरा बै 10% रिजार्भेशना साफिसियेन्ट नङा, बेनि बांसिनसो नांगौ जानानै फैदों। बेबायदियावनो जुदि गुबुन हारिखौ जुदि एसटि होनानै जुदि थाखानाय एसटिनि सायाव जुदि जाबनानै होयो, अब्लाथ' जों जेबो खाबु मोननाय नङा। ओरैनो आथिखालाव खम जादों। मेडिकेलावथ' अन्तत आथिखालाव 20, 30, 40, 50 बेबायदियै बर'फ्रा आरो गुबुन हारिफ्रा आनजाद होबाय थायो, इन्जिनियारिंआव होबाय थायो, आरो कलेजफ्राबो बेबायदि आथिखालाव माने 100 बेबायदि फरायसाफ्राबो ओंखारो एडमिसननि थाखाय। दा बे कोटायावल' जुदि जोंखौ होनाय जायो, अब्लाथ' जों गासैबो बे खाबुखौ मोननाय नङा, गोजौ थाखोनि खाबुफोरखौ मोननाय नङा। बेनि थाखाय आं बे गुबुन मोनद' हारिखौ एसटि होनायखौ बारा लुबैयाखै। आरो बिसोरनिबो मोन्थाय नङा, बिसोरखौबो होथों। नाथाय बै सिसिटुआ बुंनाय बायदि एबा गुबुन गुबुन जोंनि बर'फ्रा बुंनाय बायदि आरो गुबुन हारिनि मिसिंफ्रा बुंनाय बायदि मा खालामनांगौ, बिसोरखौ खाबु होथों, नाथाय थाखानाय एसटिनि सायाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा। आं बेबायदिखौनो लुबैयो। दा आंनि गावनि फारसेनिफ्राय बे बाथ्राखौ मोजां मोनाखै। बिथाङा सोंला बायनायखौ जों माबा पर्टेलफ्राव नुनो मोनदोंखि जे हानि पट्टा नांगौना एसटि नांगौ, बेबायदि सोंहैदों। दा जाय मानसिफ्रा, जाय माने दैदेनगिरिफ्रा बर' हारिखौ रैखा खालामनांगोन, हारिखौ नायनांगोन, जौगाहोनायाव मदद खालामनांगोन,
बिथांमोनानो जुदि हारिनि फारसे गोथौयै साना हवालासे बेबायदि बुंनायखौ आं मोजां मोनाखै सोंनाङा गावनो बुंहैनाङा जे नोंसोरखौ बिखौ नांगौ बेबायदि सोंहैनाया मोजां जायाखै बिसोर सोंब्ला माबा मोनसे बुंनाया जुदा बाथ्रा नाथाय गावनो जासिनानै बुंनायखौ आं मोजां मोनाखै बेबायदि खालामनाङामोन दा बेबो मोनसे बर'फोरनि थाखाय आरो गुबुन एसटिफोरनि थाखाय उइकपन जानानै फैदों दैदेनगिरिफोरानो पलिटिशियानफोरानो माने एसटि होनायाव जोंहा जेबो अजद गैया होननानै एनअसि हरदों बेबायदि मानसिफोरा बुंनायनि खाबु मोनदों सुबिदाखौ लानायनि थाखाय माने सोलो मोनसे ओंखारदों आं बेखौ थिक मोजां मोनाखै आंबो माने धर पलिटिक्सआव बारा लोब्बा थायाब्लाबो BPF खौ मोजां मोना नङा मोजां मोनो नाथाय बेबायदि बुंनायखौ पलिटिकल पार्टिनिफ्राय लिडारफोरा बेबायदि बुंनायखौ आं बारा साबसिन नुवाखै आरो दा आथिखालाव फरायसाल' नङा गासै एसटि मोननाय हारिफोरानो एसे माने सुखुवा मोनदों हारिनि खहा जागोन बेबायदि साननाया फैदों आरो गुबैयै जोंनि फरायसाफ्रानो उननि दोहोन बिसोरखौ लानानैनो हारिया थांनानै थानांगोन बिसोरनि साननाय हनाय मावनायजोंनो हारि मोनसेया गोजौ फारसे दावगानायनि खाबुआ थायो बेबायदियाव जे गुबुन हारिफोरखौ बर'जों एबा गुबुन एसटिसिफोरजों जाबनानै होनायखौ बिसोरबो लुबैयाखै जों जेरैबायदि लुबैयाखै बेनि थाखायनो जानो हागौ बिसोरनि गेजेरावबो जे बेखौ होबथानांगौ बेबायदि साननाय मोनसे दङ थानायनि थाखायनो बिसोर मा खालामबाय जे पलिटिकल लिडारफोरखौ फोरमायनो थाखाय एबा बुंनो होननानैनो हयथ' बिसोर बेयाव थांनायमोन ओमफ्राय बिसोरनि गोरोन्थिया बेनो जादों जे बिसोर बेयाव खहा खालामनाङामोन बेयाव माबा मोनसे खहा खालामनाया हारिनिनो थांगोन बर'फोरनिनो थांगोन BTC माबायाव खहा खालामनाया जोंनि गावनिनो फैसाजों बनायनाय बेफोर बेयाव बयबो नखरनि बयबो सुबुंनि फैसा थांदों बेफोरखौ लानानैनो बनायदों बेयाव खहा खालामनाङामोन आरो जोंनि स्पिकार बिथाङा बुंनाय फंसे बाथ्राखौ आं थिक मोजां मोनाखै जे EM एबा MCLA फोरखौ माने फोथैनायनि एबा बुथारनायनि मोनसे थांखि लानानैमोन फरायसाफोरा बेबायदि बुंनायखौ आं लुबैयाखै बेबायदि हालोदाव दुं हाव मोनसे हालोदाव रावबो बुंनाय बाथ्राया जाहाथे रावनिबो सायाव जेबो गोहोम खोख्लैया बेबायदिसो बुंनांगौ एक्चुअली बेबायदि बुंनायनि गेजेरजों दा फरायसा आरो राजखान्थि हान्जानि गेजेराव मोनसे बेरेखा साननाया सिं जागायजेननो लादों दा बेबायदिहै माबा मोनसे फिनमाव खालामनो हानाय बाथ्राफोरखौ आथिखालाव बुंनायनिख्रुइ बुङैयानो साबसिन दा बिथाङा बेबायदि बुंनायखौ आं मोजां मोनाखै आरो बुंनाङामोन आरो जे फरायसाफ्रा माने EM एबा MCLA फोरखौ बुथारनायनि थांखिबो लानायमोन बे थांखिजोंनो बियो संसदआव बिसोर माने हाबफैनायमोन बेबायदि बुंनायखौ आं बारा लुबैयाखै नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनी ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो